हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथां रन्जिला बर'खौ बयबो गोसोआव दं जानांगौ। जाय बिथां रन्जिला बर'नि मुंदांखा सावथुन नेपाल टु बड'लेण्ड बे सावथुनखौ नोंथांमोनाथ' बयबो नायखाजोबदों जानांगौ। नाथाय नोंथांमोना गोबाङानो रन्जिला बर' बिथांखौ गोसोआव दं एबा गोबाङानो गोसोआव गैलाबो जानो हागौ। मानोना आथिखालाव रन्जिला बर' बिथाङा गोदान सावथुनफोराव फाव खालामनाय नुनो मोनलिया। आरो नोंथांमोना मिन्थिगौना रन्जिला बर' बिथाङा जुलिबो जाबाय। 2017 मायथाइयावनो बिथाङा जुलि जादों। नोंथांमोना सावगारियाव बिथांनि हासबेन्ड एबा फिसायनि महरखौ नुनो मोनदों। लोगोफोर नोंथांमोना सोर सोर रन्जिला बर' बिथांखौ हाबा जाबाय होननानै मिन्थिदोंमोन आरो सोर सोर मिन्थियाखैमोन आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो नोंथांमोना बिथां रन्जिला बर'नि फाव खालामनाय गिबिसिन बर' सावथुन गाब्र'बाय बे सावथुनखौबो बयबो नायखादों जानो हागौ। जाय सावथुना बयनिबो गोसोखौ बोनो हादोंमोन आरो नायगिरिफोरनिफ्राय गोबांथार अनसायनाय मोनदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बिथांनि फाव खालामनाय आं गनाया बर' सावथुनखौबो नायदों जानो हागौ। आं नुनो मोननाय जायाखै। जुदि नोंथांमोना नायदोंब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो नोंथांमोना रन्जिला बर' बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे सावथुनखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो नोंथांमोना बे आपडेट भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।